जोङो बिटिआरनि सोमोन्दै रायलायनायाव जोंहा बिथां जोङो दिनैनि सनापुर गाव पन्चायतनि आफादगिरिनि बिसाय रबि नार्जारिखौ लेंहरनानै जोङो 7टा गामिजों जयै सावरायलायदों मोजांनि थाखाय। जोङो मिथिनो मोनदों जे गोजौनिफ्राय बा जायनोखि बिटिआरआव सोनो थाखाय थाबायगासिनो दङ बिथांमोना जोंनि इनफरमेसन हरदों जे जोंनि सनापुर गाव पन्चायतनि दानि गोदानै मोननाय प्रेसिडेन्ट बिथाङा जोंनि बे 4 नं वार्डनि 6टा गामि आरो 7 नं वार्डनि 10 गामि बिथांमोनखौ बा बे गामिखौ बिटिआरआव सोनाङा होननानै अबजेक्सन हैदों होननानै जों मिथिदों। दा जों बेनिखायनो बे अबजेक्सनखौ लानानै जों 7टा गामिनि रायजो राजा बिदिनो गावबुराफोर बिथांमोनखौ लानानै जों जयै सावरायनाय जादों जोंनि नैबे नारेंगुरी ब्रह्म मन्दिरनि जिरायसालियाव। दा बेवहाय बिथाङा बुंदों आङो कमप्लेनखौ हैयाखै, नोंथांमोना नायनो हागोन आरो आङो रायजो राजाफ्रा सावरायलायनानै बुंदोंमोन नोंथाङा जुदि हैयाखैब्ला जोंनो एनअसिखौ हो। बिथाङाबो बुंबाय दे जाबाय आं एनअसिखौ होलांगोन। बेबायदि खोथा रायलायनानै मोजां मिलायलायनानै जोबनायसै समाव गावबो बिथाङा रायजोनिफ्राय आरो फिन बिदिनो एनअसि बिफिननायाव रायजो राजाफ्रा मानो एनअसि नांगौ, पन्चायतआथ' रायजो राजानि नङा, बेखौथ' जोङो नांगौ होननानै बा बिथांनो जों होनो हाया। बे हिसाबै बिथाङा मा सानखो होगोन होननानै थांबाय न'आव। दा रायजो राजाफ्रा एप्लिकेसनखौ लिरबाय जों बिटिआरआव थागोन होननानै। दा बेवहाय बिथाङा थांनायाव बिथाङा न'आव गैयामोन आरो फन हरनानै सोंबाय एनअसिखौ नोंथाङा मानो होलांदिया बा साइनखौ मानो होदिया। बेवहाय बुंबाय जे आङो हाइकमान्डनि अर्डार नङाबा एनअसिखौ होनो हाया होननानै बुंबाय। आरो बिनि उनाव बिथाङा फरायसा आफादखौ ओरैबायदि बुंदों जे फरायसा आफादानो थुनलायनानै हरदों बे 7टा गामिनो, नाथाय मालाबाबो फरायसा आफादा बे 7टा गामिनो थुनजुलायनानै हराखै। मानोना बिसोर इनफरमेसनखौल' हरदों जे नोंथांमोननि गामिया ओरैबायदि गामिया बिटिआरनिफ्राय दानख' जासिगोन। आरो जाय बिथांमोना नुदों आंनि खोनानायाव मैया 8 थारिखमोन ना उदालगुरिनिफ्राय एडिसि फैदोंमोन। बेवहाय माने एडिसि फैनायनि जाहोना जाहैबाय जाय गामिया बा गुबुन हारिया बिटिआरआव हाबफ्लांनानै बा गोग्लैफ्लांनानै थानायाव माने जों बिटिआरआव थाया होननानै बुंनायाव बिथांमोना दरसे दरनै गामिया बबेबा गुबुन हारिजों नांजाबनाय बा गुबुन हारिया जों थाया होननानै कमप्लेनखौ हैदों। दा बियो बेखौ बुजियाखै जे बे माबा खालामफैनाया मा होनो हियारिं खालामफैनाया जाहैबाय जायहा बिटिआरआव थाया बिनि थाखायसो फैदों। दा बिथाङा बे हियारिं फैनायाव बा थायैफोरनि फैनायाव बिथाङा जोंनि बे केन्द्रनि बा सनापुर गाव पन्चायतनि भटार तालिकाखौ लांनानै बेवहाय हाबसननानै हैदों। बिथाङा बुंदों जे आं होआखै, खिन्थु जों बुजिदों रायजो राजाया बे दिनै जाय थाया बिटिआरआव बिथांमोननि हियारिं फैनायाव थायैनिसो हियारिं फैदों, सोरबा थानायनि हियारिं फैयाखै। बेवहाय बिथाङा हाबसननानै बे डाटाखौ हैनो नाङामोन। दा जों नुदों आरो जों खोनादों दा बे डाटायाव मा लिरदों बिटिआर भार्सेस पन्चायत। अब्ला बियो जुदि कमप्लेन नङामोनब्ला बेबायदि लिरनो गोनांथि गैयामोन। आरो बिथाङा बेबायदि हारिनि मावग्रा फरायसा आफादखौ थुनलायनानै हरदों बे 7खान गामियाव बेबायदि बरनाम होनो मोननाय नङा आरो होनाङा। आरो बिनिफ्राय दा जोङो बावैसो खोनानो मोनदों जाय बिथांमोना जोंनि गामियाव बा थानानै मिथिनायखौ खोन्थाफैनायखौ केसबो हैदों होननानै जोङो खोनादों। नाथाय नंगौना नङा, जुदि बिथाङा केसखौ होमारदोंब्ला बे थाबैनो उथायनानै लाफिननांगौ। आरो बिथाङा उथायाब्ला केसखौ होमारनानै जुदि उथायाब्ला गासैबो रायजो राजा बे 7खान गामिनि रायजो राजाफोरखौ केस होनांगौ। खिन्थु सोरबा सानैल' बेक्तिया बेवहाय कमप्लेन खालामदों होननानै बे 7खान गामिनि रायजोफोरखौ थुनजुलायनानै होआखै बिथांमोनाबो। आरो एबसुआबो जोंनो थुनजुलायनानै होआखै। मानोना जोङो मात्र मोनदों इनफरमेसनखौ सनापुर गाव पन्चायतनि 7खान गामियाल'नो बिटिआरनिफ्राय दानख' जासिगोन बे खोथाखौ जोङो मिथिनानै बे 7खान गामिया गावबुरा सेक्रेटारि रायजो राजा गासैबो ज' जानानै सावरायलायनायनि गेजेराव जोङो दिनैनि मांसाखौ लाबोनो सानदोंमोन। दा बिथाङा गोरोन्थि जादों। जोङो दिनै
1986 मायथाइनिफ्रायनो बडलेण्ड नांगौ होननानै बेसेबांबा सोमावसारदों सोरबाया आर्मिजों बुथारजादों सोरबाया पुलिसजों गावथारजादों सोरबाया न'खरनि बिसि फिसा गोमाजादों न' बां सावजादों बेसेबां लस जादों बेनिखायनो जोङो दिनै बिटिआरआव थानो होननानै आन्दोलन जायै दिनैसिम सफैबाय बिटिआर हाबनायनि लामायाव फैबाय सिगाङाव बिएसि एकर्ड जादोंबाबो जों थालांबाय आरो नैथिबाराव बिटिसि एकर्ड जादोंब्लाबो जों बहाय थालांबाय दा जोबथायाव बिटिआर एकर्ड जादों बे बिटिआर एकर्डआव बबे बबे बर' गामिया हाबनांगौ बे हाबनांगौ हिसाबै दफायाव लिरनाय दं हिसाबै जोंखौ दिनै बिटिआरआव सोनायनि लामायाव फैनायखाय जोंखौ सोसननो नागिरदोंमोन दा बिनि बेलायाव आं बेखौनो बुङो बिथाङा गावनि हारिनि होननानै आरो बे पन्चायतआव गासैबो बे सनापुर पन्चायतनि रायजो राजाफ्रानो गावखौ मोजां मानसि मोजां मावगोन होननानै दिनै बिथांखौ देरहाहोहरदों नाथाय देरहानायनि उनाव दिनै बिटिआर हाबनोसै समाव बिथाङा बे गफुर हालामनि रायजो राजाफोरखौ दुखुआ मेगनाव मोदै गोसो गोरबोआव दुखु होनाया बिथांनि बिराद गोरोन्थि जादों दा बेनिखायनो आं बिथांखौ खावलायदों दिनै बिथाङा बबेबा थांनानै केस होदोंब्ला सोरबा व्यक्तिखौ केस होदोंब्ला बिथांमोनखौ केस होनो मोना बिथाङा उथायफिननांगौ गतिके केस होनोबा बे सातथान गामिनि रायजो राजाखौ बेवहायथ' आङो रोखा बुंनो हायो बेवहाय रावबो एबसुनि आफादगिरि बा एबसुनि दैदेनगिरिफ्रा फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जोंनो लाइजाम हराखै मात्र जोङो खोनादों गामि गामि बिथांमोना इनफरमेसन हरदों जे नोंथांमोननि गामियाव ओरैबायदिया कमप्लेन होफैदों होननानै एप्लिकेशनखौ दहाय बियो फोरमान गावनि सिमान जादों जे आङो बेबायदि लिराखै आङो बिटिआरआव थाया होननानै आं बेबायदि लिराखै बास बेबायदि लिराखैबा जोंबो रायजोफ्रा फोथायदों खिन्थु दिनै गावनि सिमान जाबाय सिमानथ' जायाखै जों हमनानै मोनबाय बियो एनअसि होनो होननानै दिनै मानो खारखुमाखो आरो सोरखौबा सोरबा व्यक्तिखौ मानो बे केस होनो मोनखो दा बेवहाय रायजो राजाफ्रा बुजिबाय जे बियो बरंस कमप्लेनखौ हैमारदों बिटिआरआव थाया होननानै बे कमप्लेनखौ हैमारदों होननानै जोङो दिनै बुजिबाय राहायाथ' बेनो आं जोबनायाव बुंबाय राहाया बेनो सोरबा व्यक्तिखौ जुदि केस होदोंब्ला बिथाङा बे केसखौ उथायनांगौ बे बिथांमोनखौ उदां खालामनांगौ केस होमारदोंब्ला खिन्थु केस होनोब्ला गासैबो रायजो राजा सातखान गामिनि रायजो राजाखौ केस होनांगौ एक्सनाथ' जुदि बिथाङा केसखौ होमारदोंबा जोङो बिथाङाबो जेरै आयेनजों थांगोन जोंबो बिनिफ्राय बांसिन आयेनजों थांगोन दंहैयाखै बेखौ रावबो आं बुंनो हायो रावबो बिनि न'आव थाङाखै मैयानिफ्राय बे खोथाखौ जों मिथिदों बावहाय मैयानो जोङो फना फनि जालायदों सातखान गामिनो जोङो खबर हरलायदों बिसोरबो मिथिदों ओरैबायदि जादों नोंसोरलाय मिथिदों जोंबो मिथिदों बेबायदि बाथ्राखौ जोङो सावरायलायनानै मबाइलजों माने दिनैहाय ज' जादों आरो बेवहाय रावनिबो माबा गैया आरो सोरबाया बुंनो हागौ सोरबा खोथाफोरखौ खोनानानै बुंनो हागौ बायदि खिन्थु बिनि न'आव रावबो रायजो राजाफ्रा नुजाहैयाखै बिनि सायावथ' बेबो नंखायसो बाथ्रा बुंदों बेबो फान्दायदोंसो आं होनना बुंनो हायो दिनै सोरबा व्यक्तिया प्राइभेटै दम हरदोंब्लाबो जोंनि बे रायजो राजानिखि सावरायनाय बेवहाय बिनि गेजेराव रावबो माबा हराखै नै दहायसो बिथाङा एनअसि होनो गोनाङाव बिथांखौ फन हरदोंमोन बिथाङा बुंहरबाय आं दिनै होनो हानाय नङा आङो हाइकमान्डआव अर्डार लाबासो आङो एनअसिखौ होनो हागोन होननानै बिथाङा बुंहरदों बेवहाय रावबो थांनानै बिथांखौ जेबो दम हैयाखै बिनि न'आव थाङाखैबो